UPPL पार्टिया फैलार पार्टी फाग्ला नोंसोर फैलारखा फैलार जेबो गैया नोंसोरो 17 बोसोर हाग्रामाजों जेनबोखानाय प्रमोद बर'नि गोजौनि सीसी केमेराया बहा थांखो जोबथेसालियाव थानांनाय एक्स एनडिबि लिडार आरो केडार्सफोरखौ हायनास आरो नन हायनास गासैखौबो उदां खालामनो अफिसियेलि खामानि मावबाय थादों होननाया बहा थांखो डेडलाइन होनायसो जागोनलै डिसेम्बराव जुदि रन्जन सारमोनहा जेलाव जेसेबांनाखि केडार लिडार्स दङ हायनान्स नन हायनान्स गासैबो जुदि डिसेम्बरनि गेजेराव गवाब्ला सहायला जों बिनिखायनो जुदिहाय डिसेम्बर दानावनो गेदेमा रन्जन दैमारिखौ उदां अखोराङाव लाबोआब्ला मुंख्लं एनडिबिफोरनि सीसी केमेराजों खेबखुमानानै दोननाय मेम'रिखौ लाबोनानै नोंनि जानाय लोंनाय खिनाय हासुनाय लेखा फरायहैनाय गासैखौबो ससियेल मिडियानि गेजेरजों रायजो राजाफोरनि गेजेराव बुफ्रुनानै होगोन होननानै रन्जन दैमारि गदनि बारग' एनडिबि बिग्राय बिथाङा फोरमायो। गोजौनि सीसी केमेराया सोर जानानै दं मिथिगौ ना नों प्रमोद बर' गोजौनि सीसी केमेराया सोर एक्स एनडिएफबि जेसेबां मुंख्लंफोर बिसोरनो सीसी केमेरा जानानै नोंनि जानाय लोंनाय खिनाय दुगैनाय नोंनि अफिस सालायनाय नोंनि दा अफिस सालायखांनानै हरनि समाव लेखा फरायहैनाय हराव रुम सिङाव बेफोरखौ खेबनानै दोनजोबगासिनो दं एक्स एनडिएफबि मुंख्लंफ्रा प्रमोद बर'नि सुसाइड जागोन होननानै बुंनायाथ' बाद दोन रायजोफोरनि सिगाङाव खोथा होनानै सुसाइड जानो होननानै थांब्लाबो बियो सुसाइड जानो थांनायाव जिबौ मासे नुब्लाबो बियो बागदावनानै फैफिनगोन। प्रमोद बर'नाव हारिनि सेन्टिमेन्ट गैयाथ' प्रमोद बर'नि सेन्टिमेन्टआ गावनि गाज्रि लानो थाखायसो प्रमोद बर'आ बर' बिमानि दुखुनि मोदैखौबो सिनायनोबो रोंबावासो डेडलाइन होनायसो जागोनलै डिसेम्बराव जुदि रन्जन सारमोनहा जेलाव जेसेबांनाखि केडार लिडार्स दङ हायनान्स नन हायनान्स गासैबो जुदि डिसेम्बरनि गेजेराव गवाब्ला जोंबो लामाखौ दस्रा लागोन पलिटिकेलि जोङो सोरखौ सापर्ट खालामनांगौ बेखौ गाव गावनि खुगाजों जों बुंनानै लागोन जों नेबाय थालाथ' सहायला जों बिनाथ' दा जेन'बा प्रमोद बर'नि मोनसे खारसो दा प्रमोदआ जेनगोन बिनाखौ मावनांगोन प्रमोद बर'नि खोथायानो बे मोनसेया बिराद फिसा जादों जोंखौ थगायनानै सिजानाय पावाराव थानाय थाखा खामायनायसो बिनि मिनिङा थांबाय थानाय समाव लामा गेजेराव मासे जिबौ नुयोबा बेखौ बागदावना खारबोनांगौ गुलिखौ बारो एबसु हिसाबै ग्रास लेभेलाव गासिबो थिगानो दं मोजां नोंथांमोनखौ बुन्थित खालामनाया एबसु आरो एनडिबि जानो हागौ जोङो हयथ' माबा मोनसे लामा लायोब्ला बबेबा मोनसे पार्टियाव जुदि जों ज'यैनो जुदि सापर्ट खालामनानै प्रप'जालनि गेजेरजों जुदि बिथांखौ बख'नो हायोब्ला जोंहा बाहाय सैसोनायाव जेबो लस गैया जों नांथाबगोन थैथाबगोन जों नोंसोरो सानदों खोमा थाखा फैसाजों भटखौ बायजोबथारगोन जोङो बिपिएफआ बै समाव 17 बोसोर बायनाय बायदि फाग्ला नोंसोर फैलारखा फैलार जेबो गैया नोंसोरो 17 बोसोर हाग्रामाजों जेनबोखानाय हाग्रामा सारा जेबायदि दम जों बे 17 बोसोरखौ लाखिबोदों आरो बेजोंनो नोंसोरो नांबाय थानो नागिरो थाखाजों बेनाव थाखा गैया मालाय मा जानो सेन्टिमेन्ट दंब्रा आखायाव सिलाय लानानै दावहा नांनानै बिटिसि लाबोनायसो बेसेरा जेब्ला जोङो डिसेम्बरसिमाव रन्जन सारमोनखौ होफैया अब्ला जों दस्रा पार्टिजों जों लामा लायोब्ला बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टियाव जों जुदि हाबोब्ला बे पलिटिकेल पार्टिनि जानानै नोंथांमोननि गासै खोथाखौ जोङो बुफ्रुना होगोन फैगासिनो दं डिसेम्बरनि गेजेराव जुदि बर'नाबा प्रमोद बर' नोंथां रन्जन सारा मानि थाखाय थांदों बेखौबो जों मोजां मिथियो रन्जन सारनि बे गेजेराव बुंदों बा एक्स एनडिएफबि केसनि बेलायाव बुंदों नोंसोरो ख्रिस्टियाननि बेलायाव बुंदों रिहेबिलिटेसननि गेजेराव बुंदों जों मावगासिनो दं केसखौबो जों खारगासिनो दं गैयाथ' आं दाख्लै थांनाय 9 थारिखआवसो गुवाहाटि थांनानै फैदों रन्जन सारखौनोबो लोगो लाना फैदों अफिसियेलि जेबो गैयाथ' नोंसिनि मावनाय गैया आंथ' जेबायदि खोनाबोदों गैया ओमफ्राय नोंसोरो नैबेहाय ससियेल मिडियायाव दामखावगासिनो दं जों नांगासिनो दं अफिसियेलि गैयालै गैया नङा
फाग्ला गोजौनि सीसी केमेरायासो नुगोन होननानै बुंलायबाय नोङो प्रमद बर' गोजौनि सीसी केमेरा नुगोन गोजौनि सीसी केमेरानि केमेरा फुटेजखौ जोङो डिसेम्बरनि गेजेराव गवाब्ला जोङो भिडिअ फुटेजखौ जों होसिगोन सीसी केमेरानि फुटेजखौ गोजौनि सीसी केमेराया सोर जानानै दं मिथिगौ ना नों प्रमद बर' गोजौनि सीसी केमेराया सोर एक्स एनडिएफबि जेसेबां मुंख्लंफोर बिसोरनो सीसी केमेरा जानानै नोंनि जानाय लोंनाय खिनाय दुगैनाय नोंनि अफिस सालायनाय नोंनि दा अफिस सालायखांनानै हरनि समाव लेखा फरायहैनाय हराव रुम सिङाव बेफोरखौ खेबनानै दोनजोबगासिनो दं एक्स एनडिएफबि मुंख्लंफ्रा बे एक्स एनडिएफबिनि मुंख्लंफोर सीसी केमेरा जानानै सेभ खालामनानै दोननाय मेम'रिखौ जोङो बे भिडिअ फुटेजखौ जों डिसेम्बरनि गेजेराव होनो थांगासिनो दं माबायदि बे नोंनि खामानि मावनाया भिडिअआवथ' नुसिगोन ना गोजौनि सीसी केमेराजों खेबनानै दोननाय दङ सेभ जानानै दङ बेखौ जों अपेन खालामसिगोन मेम'रिखौ लाबोनानै मुंख्लंफोरनिफ्राय बेसेबां थेरब्रुं रावै थाङै थाङै नोंसिनावहाय साजेसन लायैदों नोंसिनिखौ बुंदों खुथार खुथार साला गथ'नि बिमाफ्रा आंनि फिसायखौ बख'दो सार जेलाव बेसेबां थाबावनो आं बिराद खस्थ' मोनबाय ससियेल मिडियाफ्राव गाबख्राव बुंगासिनो दं आंनि फिसाया बिदि बोसोर जाबाय जेलाव थानाया आं एथ' बोसोरखौ आं बेबायदिनो गथ'खौ फेदेरबोबाय फोरोंबोबाय आं दा माजों मा खालायबावनो उफाय गैला राहा गैया जेबो बेफोरो नोंसिनि बिखायाव नाङा नामा नोंसोरथ' सा साज्रां ओरैनो पाब्लिक बायदि जानानै फैनानैथ' नोंसोर लिडार जायाखैना जातिनि नामाव एबसु जानानै नोंसोरो एबसुनि जानानैनो नांबोनानै लिडार जाफैबाय लिडार जानानै दिनैहाय सरकार सालायलायबावबाय अब्लाबो नोंसिनाव सोरबा बिमानि मेगननि मोदैया दिनैसिमबो नोंसिनि गोसोआव जायगा गैया आरोखि गाबखांनाय गैया आरो नोंस्रा अननाय गैया आरो बे बिमाफोरखौ बिटिआर जितु एकर्ड फार्स्ट बुंनो थाङोब्ला बे इलिगेल एकर्ड इलिगेल इनखानो बुंदो जे भारतनि संबिधाननि जेथिया अलरेडि 6 शिड्युल जाबाय बिटिसि जाखांनायनि उनाव जुदि आरो मोनसे एकर्ड जायो 6 शिड्युलनि माने अट'नमास स्टेट जानांगौमोन नाथाय सेपारेट स्टेट जानांगौमोन ना इउनियन टेरिटरि जानांगौमोन खिन्थु बिखौ खालामालासिनो नाम मोनसेखौ सोलायनानै मात्र नाम सोलायनानै इउनियन बिटिआर खालामना दोनबाय खिन्थु बेयाव बिटिआर खालामनायनि खुनु अधिकार गैया संबिधानाव खुनु प्रभिजन गैया अब्ला दिनैनि समाव नोंथांमोना मोनथिबाय दिनै इउ पिपल पार्टिया जे मोनसे फेलार पार्टि इउ पिपल पार्टिया थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनिफ्राय जिथु बिटिआर सान्थि सुक्ति बा गोजोन गोरोबथाया जानानै थांबाय एनडिएफबिनि मोनब्रै फेक्सन इउबिपिअ आरो आबसु आसाम सरकार आरो भारत सरकारनि गेजेराव बैनि उननिफ्राय इउ पिपल पार्टिखौ फोथायनानै बा बर'निनो मोनसे जातीय संगठन आबसुखौ फोथांनानै आबसुनि सासे दैदेनगिरियानो दिनै बिटिसिजों लोगोसे समग्र आसामाव थानाय बर' रायजो राजाफोरजों लोगोसे समग्र बुहुमावनो थानाय बर' रायजो राजाफोरनि थाखायनो आबसुनि नेतृत्व लानानै गोबाव बोसोर बिथाङा 11 बोसोर बिथाङा बर' हारिनि थाखायनो सानदोंब्ला बिथाङा इउ पिपल पार्टिनि गेजेरजों बिटिसिनि थासारिखौ मोनसे मोजां जौगाखां थासारि बा अबस्थायाव लाबोगोन होननानै बर' हारिजों लोगोसे बिटिसिआव थानाय साफ्रोमबो गुबुन गुबुन राव रायग्रा जनगोष्ठीनि सुबुंफोरा प्रमद बर'नि सायाव फोथायनाय लाखिनानै दिनै बिथांखौ गादियाव जिरायनो थाखाय बयबो सुजुग आरो सुबिदाखौ होदोंमोनबा गाव गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै बिथांखौ देरहासार खालामनानै दिनै बिटिसिनि खुंथाय गोहोखौ प्रमद बर' इउ पिपल सरकारनि आखायाव होदोंमोन नाथाय दिनै इउ पिपल सरकारा बिटिसिआव बोसोरथाम बाबेनबोबाय बोसोरथाम बाबेनसेयावबो दिनै एक्स एनडिएफबि बिथांमोननि दुखु आरो दाहाजों भुगिनांनाय बिथांमोनखौ दिनैसिमबो बिथांमोना नायसंनो हायाखैसै बेजोंनो लोगोसे दिनै बिटिसिआव थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायजों जेरैबायदि बिटिसिआव जौगादोंमोन बेबायदि जौगालु हाबाफारिया जायासै आरो बांसिनै दुखु गोनां बाथ्रा जाय एक्स एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथांखौनो दिनैसिमबो सान्थि सुक्तिनि उनावबो जोबथेसालियावनो दोनबाय थाबाय आरो उदां अख्राङाव लाबोआसै दा बैखौनो दुखु मोननानै एक्स एनडिएफबि रन्जन दैमारि गटनि हेडार बिथां बिग्राय ब्रह्मआ
फैबाय थानाय डिसेम्बर दानावनो जुदि एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथांखौ जुदि उदां अखोराङाव लाबोआब्ला प्रमद बर'नि जानाय लोंनाय खिनाय हासुनाय डेट मिन्स प्रमद बर'आ माबायदि केरेक्टारजों सोलियो बिथांनाव बर' हारिनि थाखाय सेन्टिमेन्ट दंना गैया बैफोर गासैखौबो ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांमोना खेबखुमानानै दोननाय माखासे मेम'रिखौ बिटिसि हालामनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनि सिगाङाव बिथाङा बुंथिनानै होगोन होननानै बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों खोथा होदों। अब्ला जों उननि समाव डिसेम्बर दानसिम नेनानै थाबाय गेदेमा रन्जन दैमारि बिथांखौ दानि इउपिपिएलनि गाहाय दैदेनगिरि बा बिटिआरनि सिइएम प्रमद बर' बिथाङा उदां अखोराङाव लाबोनो हागोन ना हाया आरो बैनिफ्रायनो जों रायजो राजाफ्रा जोङो साग्रिद जानांगोन जों एलार्टनेस लाबोनांगोन जों सांग्रांथि बाबै जों बिटिसिजों लोगोसे बर' हारिजों लोगोसे समग्र बिटिसिआव थानाय आसामाव थानाय माखासे जनगोष्ठी सुबुंफोरनि थाखाय माबायदियै जों जौगाखां बिथिङाव जों खामानि लाबोनो हायो बैफोरखौ साननानै जों उननि समाव माबायदि पलिटिकेल पार्टिखौ जोङो सहाय आरो सुजुग होयोब्ला जोंनि जनसाधारन बा गोरिब गुन्द्रा न'खरफोराबो एसेबाबो उपाय मोनगोन बैनि थाखाय जों उननि समाव बयबो साननो नांगोन। गोजोन्थों एसेनोसै।